सरकारा फालिनो हरदों। दा सत्रधारा प्रग्राम फालिनो हरदों हिसाबै उफाय गैया, जोंहा बे प्रग्रामखौ फालिनांगौ जायो। दा सत्रधारा प्रग्राम माने सातथा धारायानो सातथा। बे सातथा धारानि गेजेराव आंखौ जाहैबाय। आंखौ गाबोन। दाथ' न। गियान धाराया। नखेबो नामा? सत्रधारानि गेजेराव नैबे गियान धारायाबो मोनसे गोलैयो। गियान धारा दं, गौरब धारा दङ, बिदिनो माखासे धारा दङ। आं गोसोआव गैजोबला धारा। दा बे गियान धारा प्रग्रामा नोंसोर सानदों जानो हागौ कारिगाव बिद्यापुरा, नङा होमबा? दिनैथ' बे थारिखआव गियान धारा प्रग्रामखौ जोङो माबायाव लानांगौमोन, आगस्ट'आव लानांगौमोन। अर्डार फैनाया लेट जादों। जोंखौ सेप्तेम्बरावसो दानानै होदों, खिन्थु प्रग्रामा आगस्ट'आवनो लानांगौमोन। जों बै समाव लानो हायाखिसै, दाना होआखिसै नालाय जों कमिटि। दासो गोदानै दादोंब्लाबो जोङो बेक डेट होनानै बे प्रग्रामखौ लानो बायध' जादों। फट'खौ आपल'ड खालामनानै हरनांगौ। सरकारा बिनि सायाव नोजोर होयो, बे फरायसालिया खालामगोना खालामाखै। खालामाखैब्ला फोरोंगिरिफोरनि सायाव बा फरायसालिनि सायाव मा जायो? दाय गोग्लैयो, बदनाम गोग्लैयो। दा गियानधारा प्रग्रामाव माखासे आइटेमफोर दङ। दहाय जों मोनसे लाखांबाय, स्पर्टस। स्पर्टसआ इयुथ्सफोरनि थाखाय जिउ खांनायाव मा मा गोहोम खोख्लैयो बा स्पर्टसनि दारै इयुथ्सफ्रा थांनानै थानायनि मा मा सुबिदा मोननो हागौ हाया, बिनि सोमोन्दै दहाय मोनसे प्रग्राम लाखांबाय। दानि नैबे गोदान दा जायखौ जों लानो नागिरदों, बेनि टपिकआनो जाहैबाय मा दाना? पलिउसन, इनभाइरनमेन्टेल पलिउसना माजों माजों जायो, मा मा कारननि थाखाय इनभाइरनमेन्टेल पलिउसन जायो आरो बेखौ होबथानाय बा खमायनाय बिनि राहाया मा? दा बिनि सोमोन्दै बुंनो थाखाय जोंहा सासे बायजोनिफ्राय जों लाबोनो हायासै। जोंनिनो सार, एक्सपार्ट टिचार जोंहा दङ, साबजेक्ट टिचार ध्रुब कुमार ब्रह्म सार। बिथाङा नोंसोरनि सिगाङाव बे आबहावा गुबुंले जानाय, बिनि जाहोन आरो बेखौ होबथानायनि राहाफोरा मा मा बा बेखौ खमायनायनि राहाफोरा मा मा, बेनि सायाव सारा नोंसोरनि मोजां बिबुंथि लाखिगोन। आसा खालामो नोंसोर बयबो गोसो होनानै खोनासंगोन आरो सोलोंनानै लांनानै सारनि बोसोनफोरखौ खामानियाव बाहायो। नङाबाथ' फालिनायनि जेबो लाब जाया। फालिनायनि ओंथियानो जाहैबाय मा? बे मोजां बोसोनफोरखौ नोंसोरो बाहायनानै जाहाथे बेनिफ्राय नोंस्राबो लाब जायो, समाजा जाहाथे लाब जायो, बेनि थाखायसो बे प्रग्रामखौ बानायनो थाखाय सरकारा फरायसालिफोराव बिथोन हरो। दा आं खावलायबाय सारखौ जाहाथे गावनि मासिखौ आजावनानै सारा बे आं बुंखानाय आयदानि सायाव जाहाथे मोजां फरायसाफोरनो बोसोन होयो, बेखौ आं सारखौ खावलायनाय जासिगोन।